हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आं मामोन प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बियाम सोदोब चेनेल। हेलो गाइस नोंथांमोननि खबरफ्रा माबोरै आरो आं आसा खालामो नोंथांमोननि गासिनिबो खबरफ्रा मोजां आरो आंनि खबराबो गोबां मोजां लोगोफोर। स' माबायदि नुदों बेखौ कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय। दासान्दि गोबां बङालिफोरा जोंनिथिंजाय मागिगासिनो दङ खृष्टानफोर धोरोमनि नालाय बिसोरो दा बे समाव मागियो। स' टुं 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 दामनाय खोनादों जानांगौ। स' लोगोसे आं बेखौनो बुंनो सानदों कि दिनै भिडिअ बानायनाय जाहोना जाहैबाय माखासे सुबुंफ्रा ओरैबायदि सुबुंफोर दङ जायफोर सुबुंफ्रा माने गेदेर गेदेर मानसिफोरजों माने आखाइ हिंसक खालामबानो बिथांमोना गावनि लोगो बा सोरबा गावनि न'खरनि जाथिनि सोरबा सुबुंफोरखौ बावगारो मिथिबायना ओरैबायदि सुबुं दङ मिथिबाय कि बे सानो कि आं सोरबा गेदेर मानसिजों आखाइ हिंसक खालामबाय सोरबा आं CMजों लोगो हमबाय जेरै हमना ला आं हाग्रामा महिलारजों लोगो हमबाय बा सोरबा आं प्रमद बर' सारजों नङा होमबा जोंहा लरेन्स सारमोन जा गेदेर मानसि जाय माने गिदिर मानसि बेफोरजों जुदि आखाइ हिंसक खालामबाय थांलाय फैलाय जाबाय अब्ला बिथांमोना मा सानबाय बिराद गेदेर मानसि जाबाय आङो रावखौबो आंनो नांला आं बिसोरजोंल' थांलाय फैलाय खालामबाय थानोसै आरो आं गुबुनखौ सोमोन्दो लानो आंहा गोनांथि गैला बिसोरजों आं जुदि सोमोन्दो लायाबाथाय आंनि जिउआ सेस माने ओरैबायदि सानग्रा सुबुं माखासे दं आरोना माने टाइम होआ रायलायबा फन रायलायबा दोन माने एखेबारे जेबो केयार खालामा माने असनमान खालामग्रा ओरैबायदि सुबुं दङ जोंनि बर' हारिनि गेजेरावल' नङा बियो गोबां मानसिफोरनि गेजेरावबो दङ माने गावनि लोगोखौनो लोगो सानला जेब्ला साख्रि मोनबाय माबा मोनसे जाबाय साख्रि मोनबाय अब्ला बावगारबाय बियो गुबुन गुबुन लोगोजों लोगो हमबाय नङा होमबा लोगो मोनबाय आरो बेनि गेजेराव गावनि लोगोफोरखौनो बावगारबाय आरो गावनि लोगोफोरखौ रायखुमानो हमसिगोन गावहा जब मोनबाय नालाय गावहा साख्रि मोनबाय नालाय गावनि लोगोआ जब मोनाखै नालाय ओरैबायदि बेहाबो होबाबो इन्टारभिउ होबाबो माबा मोनसे होबाबो मोनासै बाट रायखुमासिगोन ओइ गैजा रोङै ओरै थोरै नङा होमबा स' बेफोरबायदि जों दङ सोलिबाय थायो आरो माने आं बेफोरबायदिखौ जानो बादों आं लुबैया बिदिबायदिखौ माने आं बेखौ जास्ट खोन्थानो बुंदों सोरबाफोर बेफोरबायदि साख्रियाल मानसिफ्राबो नायो भिडिअ नङा होमबा सोरबाफोर माखासे मानसिफ्रा बेफोरबायदिखौ बुजिनानै थाखायो आरो सोरबा बायदि मानसिफ्रा बुजिया बेफोरबायदि खालामोब्ला गावखौनो गाव उनावहाय मा सानना लायो कि आं मा गोरोन्थि मावखो आं गोरोन्थि मावफ्लांबाय ओरैबायदि गोरोन्थि मावफ्लांबाय आङो माने सानना लायो आरो बै गोरोन्थिखा अलरेडि मिथिबायना आरो माखासे सुबुंफोरा बेफोरखौ खेलखौनो लाया फुरा फारसेथिंजाय सासे लोगोआ गाज्रि मोननानै थाबाय थासिगोन आरो बेखौ कि मालाय साख्रि मोननायखाय जोंखौ नायफिनला ओरैबायदि रायलायफिनला जोंखौलाय बहा रायलायनो नङा होमबा बिदिबायदि जासिगोन आरो बे गमामायैनो रायलाय मारखायानो माने खेलखौनो लाखिया फुरा खेलखौनो लाखिया ओरैबायदि सुबुं दं आरो माने सोरबा आरो ओरैबायदि दंबावो माने जेरावबो उदाया बाट थांलाय फैलायावल' उदायो माने बेबायदि मानसियानो मा सानो कि माने बिराद गिदिर मानसि जाबाय आङो माने बिराद थाखा फैसा गोबां दङ बाट थांलाय फैलायल' जादों बाट उनावहाय मा जासिगोन बेफोरबायदि मानसिया माने जेरावबो उदायला माने रां रुफायावबो उदायला न'आवबो जेबो खामानियावबो उदायला आरो ओरैबो माने थांलाय फैलाय ओरैथ' जोगार जासिगोन बेफोरथ' गासिबो पलिटिकेलसो नङा होमबा सोरबा गिदिर मानसिजों थांलायबाय फैलायबाय पलिटिकेलसो नङा होमबा नोंखौ नांगौ समावल'सो नङा होमबा बिनाव जोखारबाय जेरै हमना ला भट होनाय समाव नोंखौ जोंखौ माने हाग्रामा महिलाया जोंखौ नागिरो जेथिया भट देरहाखांबाय जोंनो नांला जेब्ला भट नांगौ जायखौ जोंनो नरेन्द्र मदिया जोंखौ नांगौ जायो जेब्ला जोंनो बेखौ नांगौ जायो अब्ला बिथांनो नाङा जेरै हमना ला जों CAB माबा माबि बे दा एबार बोसोरावथ' माने एबार खेबावथ' जोंनि आसामाव BJPया देरहागोनखौ आसा खमसै बायदि नङा होमबा दा बेबायदि समावनो जोंहा हिमन्त बिश्व शर्मा सारा मा खालामदों आइडिया गासिबो माने आसामाव माने बर' मिडियामानो जा बेलेग जाथिनि मिडियामानो जा जेसेबांखिनि मिडियाम फरायो बिथांफोरनि स्कुलाव माने मिडियामाव माने साबजेक्टआ मा एसामिस माने असमियानि माने एसामिस साबजेक्ट मोनसेबाबो थाथारनांगौ मोनसे नियम खालामलायबाय बाट मानि थाखाय खालामदों कि बर' मानसिफोरा जे गोसोखौ गोजोनगोन बैफोर माखासे मोनसे असमिया मानसिफोरा गोसोखौ गोजोनगोन स' बेफोर गोसोखौ गोजोन होनो थाखाय बे बानायलायबाय बाट आंनि टपिकआ दिनैनिया बेसो कि माखासे सुबुंफ्रा ओरैबायदि सुबुं दं आरो रियेलिटियाव आं नुमारबाय बाट बुंबासो गाज्रि मोनगोन नङा होमबा रियेलिटियाव कि आं ओरैबायदि सुबुंजों लोगो मोनबाय आं ओरैबायदि सुबुंजों रायलायनो मोनबाय आं बेखौ फट' खेबनानै देखायनो हाबाय ओरैबायदि बाट बिराद गिदिर जाबाय आं गुबुनजों रायलायला ओरैबायदि सुबुं दं आरो केयार खालाममारा मिथिबाय बाट आसलथे रियेलाव नायोब्ला बिथांनि जिउआव कि बियो माने खहा खालामना लादों गावनि लोगोफोरखौ नङा होमबा खहा खालामना लादों माने टाइमथ' मोनो 10 मिनिट 1 मिनिट 3 मिनिट बा रायलायनो मोनो बाट रायलायनाय समावबो ओरैबायदि माने बेरेखा ओरैबायदि टाइम गैयै बायदि रायलायो ओरैबायदि माने गावनि असे लोगोफोरजोंनो मिथिबायना स' बेफोरबायदि जिउआव जानानै दं आरो माने आंनो निजेनो प्रेक्टिकेलि मोनबाय मिथिबायना माखासे जायखौ नों लोगो असे बायदि सानना लागोन बैबायदि लोगो असेयानो नोंखौ माने थगायो मालाबा समाव फान्दायो ओरैबायदि एरनानै हरो ओमफ्राय नोंखौ फान्दायनानै माने सोरबा सुबुंफोरनि गेजेराव माखासे ओरै गाज्रि नुथाय नुहोगोन बेफोरबायदि माने बेफोर बेलाया जायो माने बेफोरबायदि बेलाया जायो बेफोरबायदि जाबोगासिनो दङ आरो बेफोरबायदि खालामोबा गावनो गाव लोगो
खहा खालामना लासिगोन जाय लोगोआ मोजांमोन नङा होमबा स' बेफोरबायदि खालामनानै गोबां मानसिफ्रा गावनि असे लोगो बा मोजां लोगोखौ खमायनानै लाबाय आरो बिनि गेजेराव रां रुफा गैयाबालाय मा नोंनिथ' असे लोगो ना मालाबा समावथ' खामानि मावनायाव उदायगोन नङा होमबा मालाबा समावथ' उदायगोन स' बेफोरबायदि खालामनाङा लोगोफोर गावनि लोगोखौ असे लोगो सानना ला आरो गावनि लोगोजों अरायबो मोजां रायलाय आरो टाइम हो जुदि टाइम होनो हायाबा मोजाङै रायलाय मालाय सानफ्रामबोथ' नोंजों गार्लफ्रेन्ड बा गावनि हिन्जाव बायदिथ' रायलायनो नागिराखै ना टाइम हो जेसेबां माब्लाबा कल खालामदोंबा बे समाव मोजाङै रायलाय आरो बिनि उनाव कल खालामखांनायाव दोनदो रायलायनानै मोजाङै स' रेसपेक्ट खालामलाय मान सनमान होलायलाय गावनि लोगोजों बे नङा कि ओइ आं ओरैबायदि मालिक जाबाय बा ओरैबायदि आं बेखौ नांला ओइ आं आंनि टाइमाव थाबाय थानांगौ माखासे बेफोरबायदि रियेलिटियाव दंमारोलै मिथिबायना आं नुबाय मिथिबायना आं रियेलिटियाव नुथारबाय आरो आं गथि गथि बुंनो हायो आरो जुदि नोंथांमोननो माने प्रुफ नांगौबा आं बेखौबो देखायनो हायो माने बेफोरबायदि प्रुफ होनो हानायनि थाखायसो आं बे भिडिअखौबो बानायनाय जादों बेबायदि दंमारखायोबो साख्रि मोनखांनायनि उनाव गावनि लोगोखौनो बावनाय गावनि लोगो असेखौनो बावनाय मिथिबायना बेफोरबायदि दंथारो आरो दंखाथारो नुखाथारबायबो आं मिथिबायना माने बेफोरबायदि बावनो नाङा गावनि लोगोखौ असेखौ मिथिबायना सहाय खालामनाय मदद खालामनायथ' खालामखानांगौ नङा होमबा गावनि लोगोफोरखौ नङा होमबा मालाबा समाव नोंनोबो लोगोखौ नांगौ गोनां जायो नङा होमबा स' आं बेखौनो सानो कि बयबो बेफोरबायदि दाजा गावनि लोगोखौ असेबायदि लोगो जान आरो बिनि गेजेराव गावनि लोगोनो मदद होनो नाजा नों जुदि साख्रि मोन्दोंबा माबा मोनसे मोन्दोंब्ला गावनि लोगोखौ मदद खालाम एसे एनै आरो बिनि गेजेराव बिनिफ्राय फैसाखौ बा माबाखौ लाफिन फैसा थाखाल' नङा सोमोन्दो थांलाय फैलायनाय जालायनाय फन खालामनानै रायलायलायनाय बेफोरबायदि जालाय गोसोआ गोजोनलायो नोंनि उन्दै समनि बा नोंनि क्लासमेटनि समनि लोगो नङा होमबा मेसेज खालामलाय लोगोजों लोगो गोरोबलाय जुदि लोगो गैयाबा नोंनि जिउआव जेबो गैया नङा होमबा नों जुदि नोंनाव लोगोआनो गैयाब्ला बोरै फन रायलायगोन बोरै गोजोनगोन नोंनि जिउआव बोरै नङा होमबा नों सानफ्रामबो नोंनि हिन्जावजोंल' रायलायनानै गोजोनबाय थानो हाया ना नङा होमबा बयजोंबो लोगो जानांगौ नङा होमबा स' गासिबो लोगो जालायनांगौ आरो लोगो जानायनि गेजेराव बेबायदि नङा कि आं बै सासे मानसिया मोनसा जालायनाय ओरैबायदि मोनसा जालायनाय नङा होमबा स' गाज्रि मोनलायनाय मेगन सालायनाय गावजों लोगो बिदि बायदि जानो नाङा खायसे मानसिफोरा मेगन सालायनाय थामारोबो आं नुबाय बेखौबो मिथिबायना लोगोजों लोगो मेगन सालायनायबो थायो बेफोरबायदि जालायनो नाङा नोंनि लोगोआ जौगाबाय बेफोरखौ मदद खालामनांगौ सापर्ट खालामनांगौ ओरैबायदि खस्थ' खालामनानै जौगादोंलै मालाय बियो ओरैबायदि जोंसो हायाखै माने मा सानो माखासे मानसिफ्रा नेग्लेक्टसो खालामसिनो है बेफोरलाय मा रोंगौ बेफोरबायदि बुंग्रा खायसे सुबुं थायो जायफोर बेफोरबायदि बुंग्रा मानसि थायो बुङोना बेफोरबायदि मानसिनि आखला बिराद गाज्रि मिथिबायना आरो आं बेफोरबायदिबो नुबावबाय मिथिबायना बेफोरबायदि आखलखौ सोलाय लोगोफोर बे आंनिफ्राय रिक्वेस्ट आरो गावजों गावनो लोगोजों लोगो दुश्मन जालायो बेफोरबायदिया आरो बेफोरबायदि दुश्मन जालायनो नाङा खौसेथि एकदम खौसेथि मिथिबायना खौसेथि जानानै जौगानांगौ आरो खौसेथि जानानै आवगायलांनांगौ नोंनि एरिया नोंनि जायगायाव जुदि लोगो गैयाब्ला नों बोरै जौगागोन नङा होमबा लोगो थाथारनांगौ आरो लोगोजों लोगो ज' अनलायनांगौ स' आं बेखौनो खावलायगासिनोबो बर' हारिनिसिम खुलुमबाय दिनैनि भिडिअआ बेनो